साज्रां नङा थौले गोसोजों नङा ओरैनो जास्ट जोङो फिजिकेलि जोङो प्रेजेन्ट जानाय नङा नाथाय जाय उद्देश्यखौ लानानै जोंनि बे लाइमोनफ्रा केम्पआव दंफैयो नोंथांमोननि थाखाय बे केम्पखौ बानायबाय बे केम्पनि गेजेरजों माबा मोनसे नोंहा सोलोंनांगौ दङ माबा मोनसे नोङो मिथिनांगौ दङ बे बिसयखौ मा होनदों गियानि सल'मनआ बुंदों गोसो होनानै खोनासं आरो बुंदों जायखौ नोङो खोनाबाय जायखौ नोङो मिथिबाय बे मिथिनाय बाथ्राखौ बे खोनानाय रावखौ नोंनि गोसो इसिङाव दोननानै बेबादिनो नोङो मावदो बेबादिनो नोङो खालामदो बे गियानि सल'मननि बिजाबफोरखौ बानजायनाय आरो बेखौनो बियो नोंथांमोननिफ्राय मोननो हामलायदों आफा इसोरा नोंथांमोननि बे मोजां देहा सोलेरजों लोगोसे नोंसोरनि गोथार गोसोखौ जेब्लायबो मोननो लुबैदों आरो मोननायजों लोगोसे आफा इसोरा गावनि जिनोखि बोसोन बे बोसोन बादि मानिनानै मावनायखौ नोंथांमोननिफ्राय जेब्लायबो मोननो हामलायदों आङो बे फुंबिलिनि समावहाय नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि रावखौ बेखौनो मोनसे आयदानि सायाव रायज्लायनो इस्सा जादों सिगां इसोरनो गोसोखौ हो अब्ला गोजोननाया नोंनियाव फैगोन गोजोननाया फैगोन शान्तिया फैगोन first give the heart to God and then delight will follow you शान्ति आरो गोजोननाया नोंनि जिबनाव फैगोन नोंखौ होसोगोन नों शान्तिखौ होसोनाय नङा जेब्ला नोङो इसोरनियाव थानानै जिउ खुंगोन नोंनि गोसोखौ इसोरनो होगोन जेरै नोङो शान्तिखौ नांगौ जेरै नोङो साननानै नोङो बे संसाराव दावबायदों जेरै नोङो थांखि लानानै नोङो बे संसारावहाय जोनोम जाफैदों आरो नोंखौ लानानै आफा इसोरादि गिदिर थांखि दं मिजिं दं बे गासैखौबो आफा इसोरा नोंनि गेजेरजों मावफुंगोन जेब्ला नोङो नोंनि गोसोखौ आफा इसोरनो होगोन अब्लानो गासैबो शान्ति आरो गोजोननाया नोंनि जिबनाव फैगोन फार्स्टआव आं बेखौनो बुंनो हास्थायदों नोंनि गोसोखौ इसोरनो हो let us give our heart to the Lord जोङो जोंनि गोसोखौ जोङो प्रभुनो जोङो होनि जोङो प्रभुनो गथायनि मानोना जोंनि बे गोसोआ गुबुननि नङा नोंथांमोना बे संसारनि नङा बेयाव बुंदों जेब्ला जोङो मथिनि माथाइनि 10 बालाबनि 37 सिरियाव जोङो नायो मथिउ चैप्टार 10 verse 37 आव जोङो नायोब्ला बेयाव जोङो बेबायदि बुंनायखौ मोननो हायो इसोरनिख्रुइ दाजानाय एबा सोरजिजानायखौ अनग्राया बिनि जानो हाया जाय मानसिफ्रा जाय लाइमोनफ्रा जाय जोहोलाव सिख्लाफ्रा बे संसारनि बायदि मैयाखौ नुनानै दाजानाय मुवाफोरखौ नुनानै एट्रेक्टिभ जानानै गोसो बायनानै गोग्लैगोन संसारनि बायदि थांगोन मावगोन बे मानसिया माब्लाबाबो इसोरनि जानो हाया बे मानसिखौ आफा इसोरा बुंबाय बियो आंनि फिसा जानो हाया जाय लाइमोनफ्रा गावनि गोसोनि लुबैनाय हास्थायनाय बायदि थाबायगोन मावगोन बेखौ बुंबाय आंनि नङा बियो नोङो महर गोसा जानो हागौ धोनि न'खराव नोङो जोनोम मोनदों जानो हागौ नाथाय नोङो इसोरनि नङा जेब्ला नोङो इसोरनियाव गावनि जिबनखौ दोननानै जिउ खुंनो हागोन
अब्लासो इसोरा नोंखौ बुंगोन आंनि फिसाजो आंनि फिसाला आरो गोजोननाया नोंथांनि जिबनाव बे समनिफ्रायनो फल' नोंखौ होसोगोन गोजोननाया नोंखौ होसोगोन गोजोननाया नोंनियाव अट'मेटिकेलि फैगोन जायखौ लानानै नोङो दा डिस्ट्रेक्सन जादों बायफ्रुलांदों एमलेस जादों बे गासैबो एमफोरखौ नोङो नोंनि जिबनखौ नोंनि गोसोखौ इसोरनियाव होनाय लोगो लोगोनो नोङो बेखौहाय आरोबाव नोङो थि खालामनानै नों लाफिनो हागोन बेनिखायनो इसोरनि गाहाम शास्त्रआ जोंनो खोन्थादों जेरेमायानि 24:7 बुंदों आङो बिसोरनो बुजिनो हानाय गोसोखौ होगोन बिजों बिसोरो फोरबोआ आंनोखा होननानै बिसोरनो सिनाय होगोन अब्ला बिसोरो आंनि रायफोर जागोन जाय मानसिफ्रा प्रभुनो गोसोखौ होगोन बे मानसिफ्रा मिथिनो हागोन बुजिनो हागोन बे बुजिनो हानाय गोहोखौ आफा इसोरा सोरगोनिफ्राय नोंनो हरगोन नोङो मोनथिनो हागोन मबेया गाज्रि मबेया मोजां नोङो सासे लाइमोन जानानै नोङो मा थांखि सुजुनांगौ नोङो मबे लामाथिं नोङो हान्थिनांगौ बे गासैखौबो आफा इसोरा नोंनि गोसोआवहाय थानानै नोंजों जेब्लायबो रायलायगोन आरो जाय रावा नोंखौ डिस्ट्राक्सन खालामनाय नङा नोंखौ सुखु होनाय नङा मानोना नोङो फोरबोनिसो नोङो इसोरनिसो नोङो दासान्दि आङो रावनिबो नङा होननानै नोङो आफा इसोरनि सासे बिसा नोङो आफा इसोरनि सासे बिसा बिनि थाखायनो इफिसियानि 2:2 बुंदों इसोरनि मानसि जानायखाय संसारनि जिउजों दैदेनजानो नाङा जोङो एबा नोंथांमोन लाइमोनफ्रा इसोरनि मानसि इसोरनि बिसा जानायखाय संसारनि गाज्रि जिउजों दैदेनजानो नाङा मानोना नोंसोर साफ्रोमबो इसोरनि मानसिफोर इसोरनि बिसा नोंसिनि गोसोआ सैताननि नङा सैतानजों दैदेनजानाय नोंसोर बेक्तिफोर जानो नाङा नोंसोर इसोरनि मानसिफोरसो इसोरनि बिसाफोरसो बेनि थाखायनो बोसोन बिजाबनि 1:10 गियानि सल'मना बेबायदि बाथ्रा बुंदों आंनि बिसा पापिफ्रा नोंखौ बुरखायब्लाबो गावखौ हमथादो नोङो गावखौ हमथादो बै इसोरखौ मोनथियै मानसिफ्रा नोंखौ गाज्रि मावनो लिंब्लाबो नोङो नोंनि गोसोखौ दाद खालामदो नोङो बुंदो आं थाङा आं मावा I cannot companion with you आं नोंजों लोगो लाफानो हाया मानोना आङो आफा इसोरनि सासे बिसासो आं बेखौ खालामनो हाया बेखौ सोर बुंहोगोन आफा इसोरा नोंखौ बुंहोगोन जेब्ला नोङो आफा इसोरनियाव थानानै नोङो जिउ खुंगोन जेब्ला नोङो आफा इसोरनियाव थानानै जिउ खुंगोन अब्ला नोङो बे बाथ्राखौ नोङो बुंगोन बे बाथ्राखौ नोङो बुंगोन आरो नोंगौखौ नोङो खालामगोन नोङो गावखौ नोङो हमथागोन आं मिथिगौ लाइमोन समाव गोबां लुबैनाय गोबां हास्थायनाय गुबुनजों माबा मोनसे मावनो कम्पिट खालामनाय गोबां दं नाथाय बे गोबाङावबो माखासेया गाज्रि माखासेया मोजां आं बेखौ मिथिगौ आं बेखौ बुंनो हास्थायदों लाइमोन समाव गोबां लुबैनायफोर थायोखाय आं मैयानि समाव एसे आङो बुंदोंमोन जोंनि क्रिस्टियान लाइमोनफ्रा बेखायनो जेब्लायबो मबेया नेसेसारि मबेया वान्स
मबेया नोंनि थाखाय एकदम गोनां मबेया नांबावगौ because जेब्लायबो जों ख्रिस्टियान लाइमोनफ्रा मिथिनो बुजिनो नांगौ जाय ख्रिस्टियान लाइमोनफ्रा मबेया needs मबेया wants बेखौ बुजिनाय नङा बे लाइमोनफ्रा बे संसारावहाय गोग्लैगोन बे लाइमोनफ्रा गावनि गोसोखौ हमथानो हानाय नङा बे लाइमोनफ्रा फाफ खालामगोन मानोना जों मानसिनाव गोबांथार नांगौफोर थायो वान्ट्सफोर थायो बे वान्ट्सआनो जों मानसिखौ फाफआव खोख्लैयो नेसेसारिखौ लानानै जों फाफ मावा जोंनि जेसेबांनाखि एकदम गोनांथिफोर जों बे गोनांथिखौ लानानै जों फाफ खालामा नाथाय जोङो नांबावगौ जानायावसो जोङो फाफ खालामो जोङो फाफखौ मावो बेनि थाखायनो बी केयारफुल नोङो गावखौ साबधान खालाम लाइमोनफोर नोङो गावखौहाय साबधान खालाम नोङो गावखौ नोङो साननानै नाय आंनि थाखाय मबे बुस्थुआ एकदम very गोनां आंनि थाखाय मबे बुस्थुआ नांबावगौ जानानै दङ जेब्लायबो नोङो बेखौहाय थाल खालाम नोङो बेखौ माब्ला थाल खालामनो हागोन माब्ला नोङो बेखौ मोनदांनो हागोन जेब्ला नोङो इसोराव थानानै जिउ खुंगोन जेब्ला नोंनि गोसोखौ नोङो टटेलिनो इसोरा नोंखौ थायगोन अब्लासो नोङो बेखौ थाल खालामनो हागोन अब्लासो नोङो बेखौहाय मोनदांनो हागोन जेब्ला जों गालातियानि 2:20 जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय बेबायदि बुंनायखौ मोननो हायो आं मोदोमाव गोथाङै थानाया इसोरनि बिसा हौवाखौ बिसास खालामनायजों गोथाङै दं थनरजानाय फौला बेखौ बुङो आं दिनैहाय गोथां महरै बे संसारावहाय दङ बियो आफा इसोरखौ बे थनरजानाय जिसु ख्रिस्टखौ बिसास खालामनायनि थाखायसो आङो गोथाङै दं साबेसे लाइमोनफ्रा दिनै बुंनो हागोन दि आङो बे जिसुनि अननायाव आफा इसोरनि अननायावसो दिनै आङो गोथां महरै मोजां देहा साइस्थ'खौ लानानै आङो गोथां महरै दं होननानै जाय लाइमोनफ्रा इसोरनियाव गावनि गोसो मोदोम जिउखौ दोननानै जिउ खुंदों बे व्यक्तिफ्राल' बुंनो हागोन बे व्यक्तिफ्राल' देरगानानै लानो हागोन आफा इसोरनि अननायाव आं गोथाङै दं आफा इसोरनि अननायाव आं बे मोजां महर मुस्रि मोननानै दं आङो थांना थानानै दं बे महर मुस्रिखौ लानानै आङो गोजोननाय दं नोङो बुंनो हागोन बेनिखायनो आं फार्स्ट पइन्टआव आं बुंदोंमोन नोंनि गोसोखौ इसोरनो हो अनजाग्रा लाइमोनफोर बे जोबोद गिदिर जों बयनिबो थाखाय इसोरनो गावनि जिउखौ होनाय इसोरनो गावनि साननाय हनायखौ होनाया जाय मानसिफ्रा गावनि गासैबो साननाय हनाय मोजां गोसोखौ इसोरनो होगोन बे मानसिफोरखौ आफा इसोरा माब्लाबाबो बे गाहाय खालामनानै दोननाय नङा बेखौ स्टेप स्टेप बियो दैखोलांबाय थागोन बाइबेलाव जों गोबां मानसिफोरनि एग्जाम्पलखौ जों मोननो हायो आरो आफा इसोरनि गोबां मानसिनि सायावहाय गावनि गाहाम मावनानै दिन्थिनायखौ जों मोननो हायो आरो जोङो जोंनि मेगनजोंबो जों नुनो मोनदों जाय मानसिफ्रा बिमा बिफानि फोरोंगिरिनि आफा इसोरनि बोसोन बादि सोलिनानै मावदों बे मानसिफ्रा गाहायाव थायाखै बिसोर स्टेप स्टेप बिसोर दावखोलांनानै मोजां पजिसन मोननानै बिसोर जिउ खुंनायखौ जों गोबां मानसिफोरखौ मोननो हायो आरो आं एग्जाम्पलबो होनो हागौ गोबां मानसिफोर दङ जाय मानसिफ्रा बिमा बिफानि बोसोनखौ लानानै गावनि गोसोखौ प्रभुनियाव दोननानै जिउ खुंनायजों लोगोसे बिसोरो थांखि होसोदों बे मानसिफ्रा साक्सेस जादों नैथियाव बुंनो हास्थायदों नोंनि गोसोआ इसोरनि हास्थायनाय बादि जाथारो
नोंनि जेरैखि गोसो नोंनि जेरैखि मावनाय बे मावनाया इसोरनि हामजा जानाय बायदि जाथारनो नांगोन जाथारनांगोन आफा इसोरा नोंथांनो आशीर्बादखौ होनो इच्छा दङ नाथाय नोङो बिनि थोनाय बायदि मावाब्ला बिनि जेनोखि इच्छा जानाय बे इच्छा जानायखौ नोंथांजों लोगोसे थानानै बियो मावनो हाया खालामनो हाया जेब्ला नोङो गावखौ थांथिम खालामनानै प्रभुनो होगोन अब्लासो प्रभुआ नोंनि सायावहाय थानानै गिदिर खामानिखौ मावगोन बिदिनो इसोरनि गाम शास्त्र जोंनो खोन्थादों जेब्ला जोङो इफिसियानि 5 आयदा 18 पदआव जोङो नायो अब्ला जोङो बेवहाय मोननो हायो द्राक्षा बिदैजों दाफे बेयाव लांसुनिया थायो नाथाय गोथार जिउजों सुफुंजा जाय लाइमोनफ्रा गाज्रि जानाय लोंनायजों दैदेन जानानै दङ बेयाव मा होनदों लांसुनिया माने गासैबो गाज्रि मानियानो बे गासैबो बेसादाव थायो गासैबो गाज्रि मुवाफ्राव थायो जुदि नोंनिया बेबायदि गाज्रि जानाय दङब्ला गाज्रि बेबहार दङब्ला बेयाव गाज्रि मानियानो हाबनानै दंखायो आरो गोथार जिउआ नोंखौ माब्लाबाबो लिड खालामनो हानाय नङा बिनि सोलायै स्रायै बुंदों बेखौ नागारनानै बे गाज्रिजों दैदेन जालासिनो गोथार जिउजों दैदेन जा जाय जिउआ नोंखौ जेब्लायबो डाइरेक्सन होगोन जाय जिउआ नोंखौ जेब्लायबो फोरोंगोन जाय जिउआ नोंजों लोगो लोगो थानानै खामानि मावगोन जाय जिउआ नोंखौ जेब्लायबो दिथा होगोन बे जिउखौ मोननो थाखाय गावखौ इसोरनि आगोलाव आरो बे जिउखौ मोननो थाखाय नोङो इसोरनि हामजा जानाय बादि नोङो माव इसोरनि हामजा जानाय बादि नोङो खालाम बेखौसो आफा इसोरा नोंथांनिफ्राय मोननो लुबैदों मोननो हामबाय जेब्ला जोङो बाइबेलाव जोङो नायो एक्जामनि 2:15 पदआव जोङो नायोब्ला जोङो बेबायदि बुंनायखौ मोननो हायो नोंसोरो संसाराव थानाय मुवाफोरखौ दाउन सोरबा संसारखौ अनोब्ला बिफानि अननाया बिनियाव गैया जुदि नोंथांमोना बे संसाराव थानाय मुवाफोरखौ नोंसोर अनोब्ला मोजां मोनोब्ला बेजों नोंसोर थानो गोदैयोब्ला आफा इसोरनि अननाया नोंजों गैया आरो आफा इसोरनि जिउखौ नों माब्लाबाबो मोननो हानाय नङा जेब्ला आफा इसोरनि जिउखौ जों मोननाय नङा जों गाहाम दैदेननायखौ जों मोननाय नङा जोंनि साननाय हनायफ्रा हलाय जागोन जोंनि मावनो थांखि सुजुनायफ्रा थेर बेथेर जागोन गोबां लाइमोनफोर दं जाय लाइमोनफ्रा बे संसारनि बायदि मैयाखौ मोजां मोनो अनो गोरोबनानै रंजाफानो हास्थायो बे गोसोखौ दान्दिसे समनि थाखायहाय गोबां गाज्रि खामानि मावनानैहाय रंजानो हास्थायो बेबादि लाइमोनफ्रा मा जागोन धंस जागोन बेबादि लाइमोनफ्रा गोख्रैयैनो बे संसारनिफ्राय गोबोरना थांगोन आं मिथिगौ थांनाय बोसोराव बै बोसोर लकडाउननि सम गोबां मानसिफोर थैदों मानो थैदों संसारखौ मोजां मोननानै संसारनि रंजानायखौहाय बिसोरो बांसिन गोसो होनानै गोबां मानसिया जिउ गोमादों दिनैबो नोंथांमोना बे संसारनि रंजानायखौ आंगो सानोब्ला बे संसारनि रंजानायाव नोंसोर गोग्लैयोब्ला संसारनि रंजानायजों नोंसोर अराय होनना सानोब्ला नोंसोरनि जिउआव माब्लाबाबो साक्सेसआ फैनाय नङा नोंसोरनि जिबनाव माब्लाबाबो गोजोननाया फैनाय नङा नोंगौ नोंसोर दान्दिसेनि थाखाय नोंसोर गोजोननाय मोननो हागौ नाथाय अराय समनि थाखाय गोजोननायखौ मोननाय नङा आङो सासे ड्राग्स एडिक्टेड जानाय मानसिखौ लोगो मोनदों
लोगो मोननानै आङो बेजों रायलायदों बे एनजेक्ट खालामो बिजि लायो बे बिजि लायो आरो बियो इसोरनि मानसिफोरजों बियो लोगो लानो हामलाया मोजां मोना इसोरनि मानसि फैदों होनब्ला एरायनो इच्छा जायो सोरबा न'आवहाय मा आलासि फैदों होनब्लानो बियो न'निफ्राय गोजानाव थायो आरो न'आवहाय फैनो नागिरा मोनाबाबो बियो फैया जेब्लायबो खबर खालामो थांबायना थाङाखै खिन्थु एकदमबारे आङो जेब्ला थांदों ओइदिनखालि बियो मा बोरैबा न'आवनो थादों खबर मोनस्लाबासै थाल मोनासै नालाय ओमफ्राय दा थांनानै लोगो लाहैबाय रायलायबाय मिथिनायाथ' डिटेल्स मिथिबाय बियो मा खालामो जोबोद जोलाव लाइमोनफोर ओमफ्राय आं बेजों मोजाङै रायलायबाय मोजां गाज्रि रायलायनानै उनाव सोंबाय आच्छा आंथ' मिथिया ड्राग्स जायोब्ला इनजेक्ट खालामोब्ला माबादि मोनो आरो मानसिफ्रा मानो बेखौ खालामो मानो लायो अब्ला बियो मा बुंदों बियो बुंदों जेब्ला इनजेक्ट खालामो अब्ला आङो आंनि देहाखौ रेजें मोनो आं गोजोननाय मोनो आं रंजायो आं जेखौ खालामनो हाया आं बेखौ खालामनो हायो जेराव आं थांनो हाया आं बेयावबो थांनो हायो हर सानजों जेबो खोथा फैया ओरैबायदि गोजोननाय मोनो आरो आं सोंबाय आच्छा नोंथ' बेखौ खालामनानै नोङो गोजोननाय मोनबाय बे गोजोननायखौ लानानै नोङो अरायबो नोङो थानो हायोना थानो हाया माब्ला गोजोननाया खारलाङो रंजानाया खारलाङो जेब्ला बे एनजेक्टनि निसाया आंनिफ्राय थांबाय अब्ला आं गोजोननाय मोनफिनबावलिया अब्ला नों माबायदि जायो आं उसाव बादाव जायो आं खाराव माराव जायो आं मा खालामगोन मा मागोन आं सानो आङो जुदि बेखौ थि समाव मोनाब्ला मा होनगोन बियो थैनो बादि जायो बे समावनो मा होनगोन बियो थि समाव मोनाब्ला सोरखौबा बुथारनांब्लाबो बियो एनजेक्टखौ लागोन फैसा सेख'गोन न'खराव बुफाय बुसि खालामगोन अब्ला आङो फाइनालि आं बेखौ सोंदों आच्छा बाबु नोङो नोंखौ अनो ना होनना सोंदों नों गावखौ अनो ना अना अब्ला बियो बुंजालायबाय आं आंखौ अनोथ' आं अनो मोजांनि बाथ्रा बे समावबो मा निसिया दंबाय थायो बेखायनो बियो रायज्लायदों निसियानो दङ एनजेक्ट लानानै दंखायोमोन बे बेक्तिया आंजों रायज्लायबाय आरो मा बुंबाय अनो माबोरै बुंनो हाखो नोङो अनो गावखौ नोङो गावखौ अना नोङो नोंखौ अना मानो अना आं डाइरेक्टलि बुंबाय मानोना नोङो गावखौ अननिखायनो एनजेक्ट खालामदों जाय एनजेक्टखौ नोङो खालामदों बेनो फोरमायदों नोङो नोंखौ अना होननानै नोङो मा संसारखौ अनदों संसारनि मोजांखौ अनदों संसारनि हास्थायनाय बायदि नोङो मावदों नोंनि मोदोमनि लुबैनाय बायदि नोङो मावदों मोदोमनि रंजानायनि थाखाय नों खालामदों आरो नोङो जायखौ खालामदों बियो स्ल' पयजन बेजोंनो फोरमान होदों नोङो गावखौ अना नोङो थैनाय फारसे नोङो थांगासिनो दं जुदि नोङो बिनिफ्राय गावखौ हमथानो हायाब्ला जुदि नोङो बिनिफ्राय नोङो गावखौ गिदिंफिननो हायाब्ला नोङो बेखौ नागारनो हायाब्ला नों गोख्रैनो थैगोन नोङो नोंखौ अनाखै मानोना नोङो स्ल' पयजनखौ लागासिनो दं नों गोख्रैनो थैनाय फारसे नोङो आवगायगासिनो दं आं मानो बुंदों अनजाराफोर गोबां लाइमोनफोर दं not only boys even girls गोबां एनजेक्ट लाग्राफोर दं जोंनि ख्रिस्टियान सिंग्रिफ्राबो गोबां एनजेक्ट खालामो गोबां ड्राग्स लायो सेंग्राफोरखौल' जों ब्लेम खालामनो हाया सेंग्राफोरखौ दुसि खालामनो हाया गोबां ख्रिस्टियान सिंग्रिफोर दङ जाय सिंग्रिफ्राबो दिनै संसारखौ मोजां मोननानै संसारखौ अननानै दिनै गावनि मोदोमखौ गोजोन होनो गावनि बे इसे गोसोखौ लानानैहाय रंजाहोनो बे संसारजों गोरोबफानानै दिनै गोबां गाज्रिखौ मावगासिनो दं बेबायदि लाइमोनफोरखौ बुंदों
नोंसोरखौनो बुंदों आंखौ बुंदों इसोरनि रावा बुंदों जुदि संसारखौ जोङो अननोब्ला नोंथाङा अननोब्ला संसारजों गोरोबफायोब्ला इसोरनि अननाया नोंथांनियाव आंनियाव गैया आरो इसोरनि अननाया गैयाब्ला जोङो गोजोननाय आरो सान्थिखौ जोङो मोननो हानाय नङा गोजोननाय आरो सान्थिखौ जोङो मोननो हानाय नङा बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टियान लाइमोनफोर दिनै आङो बेखौ बुंनो सानदों सामुएला बेबादि मानसिमोन उन्दैनिफ्रायनो बियो ओरैबायदि इसोरनि रावखौ खोनासंनो बे इच्छा खालामोमोन गोसो जायोमोन जेब्लायनो आफा इसोरा सामुएलजों रायलायोमोन हे सामुएल नों बहाबा मा खालामदों बियो जेब्लायबो इसोरनि जेब्लानो मानसिफ्रा बेखौ कल खालामो अब्लानो बे रेसपन्स होयोमोन जेब्ला जोङो 1 सामुएलनि 3:10 जोङो नायो अब्ला जोङो मोननो हायो बिनि गोसोआ इसोरनि रावखौ जेब्लायबो खोनासंनो इच्छा जानाय गोसोमोन मोजां मोनग्रा सासे व्यक्तिमोन दिनै अनजाग्रा लाइमोनफोर नोंसोरनि गोसोआबो बेबायदि गोसो जानांगोन मोजांखौ मोजां मोनग्रा मोजां रावखौ खोनासंनो हामलायग्रा बिमा बिफानि बोसोनखौ जेब्लायबो खोनासंनो हामलायग्रा इसोरनि रावखौ जेब्लायबो मोजां मोनग्रा गोसोआव लाग्रा जानांगोन जाय व्यक्तिफ्रा बे खामानिखौ मावगोन बिदिनो खालामगोन आफा इसोरा बोर गोजोननाया नोंनियाव फैगोन संसारनि गोजोननाया दान्दिसेनि थाखायल' अनजाग्राफोर अरायनि थाखाय नङा नोंनि गोसोखौ नोङो दान्दिसेनि थाखाय नोङो बे संसारनि गाज्रिजों नोङो लोब्बा लाखिनानै नोङो गोजोन होनो हागौ नाथाय अरायनि थाखाय नों गोजोननायखौ मोननाय नङा